दिनै बड'लेण्ड CM काप कनस्टिटिउन्सि लेभेलनि जे कसुगाव समस्तिनि फुटबल बादायलायनाय, बे बादायलायनायखौ जोङो दिनैनिफ्राय लानानै सानब्रैनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारिखौ जोङो सेखादानि गामिनि गेवलां फोथाराव जोंनि कमलसिं VCDCनि सिङाव थानाय बे गामियावहाय जोङो लानाय जादों। जोंहा कसुगाव समस्ति हिसाबै जोंहा 12था VCDCनि गेजेराव बे खेलाया जागोन आरो बेखौ जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै बे खेलाखौ खुंफुंनाय जादों। BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे बड'लेण्ड CEM काप, बे काप टुर्नामेन्टखौ दिनै समग्र BTRआवनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। उद्देस्स'आ बेनो जे जोंनि इयुन जोलैफोर एबा जाय गथ'फोरा जे फुटबल जोनो गोरों स्किल गोनां आरो बिथांमोनहा स्किल दं, खिन्थु दिनैनि थारिखआव गावसिनि स्किलखौ देखायनो जिहेथु प्लेटफर्म मोना, बिनि थाखाय जोंनि मानगोनां चिफ सार बिथाङा नैबे प्लेटफर्मखौ बानायनानै होनाय जादों। आरो बेराफारसेथिंजाय जोंनि इयुन जोलै गथ'साफोरा दिनैनि थारिखआव बिथांमोनहा माने गाज्रि लामाजों आगान सुरनायखौ जोङो नुनो मोन्दों, जाहाथे बैफोरबायदि गथ'फ्रा गाज्रि लामाजों आगान सुरनो हाया आरो नैबेबायदि प्लेटफर्म एबा गेलेनायनि फारसे गावसिनि गोसोखौ लाबोफिननो हायो, बेखौ उद्देश्य लानानैनो दिनैनि थारिखआव प्रमद बर' सारा गावनि आइडियाजोंनो दिनै बे हाबाफारिखौ हल BTRआवनो बेखौ खुंफुंनाय जादों। दिनैहाय जोंहा 6था VCDCनि गेजेराव 3 खेला लानाय जादों। फार्स्ट अपेनिं खेला हिसाबै दिनैहाय कमलसिं आरो बैलारि VCDCनि गेजेराव जागोन। नैथि खेला हिसाबै जोंहा भावरागुरिजों थाखामपुर VCDCनि गेजेराव जागोन। आरो थामथि खेला हिसाबै जोंहा गाम्बारिबिल VCDC आरो साउथ गंगिया VCDCनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन।